हेल' लोगोफोर जों दिनै नोंथांमोनजों सावरायनो सानदों बुंसुजों सोमोन्दो थानाय आरो सिलेबासाव थाखानाय बुंसुनि माखासे दाथायफोरनि सोमोन्दै जिहेतु जोङो गोबां आनजादफोराव बुंसुजों सोमोन्दो गोनां माखासे सोंनायफोर फैनाय नुनो मोनो जिहेतु जोङो बै सोंनायफोरखौ माबायदि सल्भ खालामगोन बेनि थाखाय जोङो बुंसुनि माखासे दाथायफोरखौ रोंगोरनाया जोंनि थाखाय गोनां बेनिखायनो जोङो नोंथांमोनजों दिनै बुंसुजों सोमोन्दो थानाय माखासे दाथायफोरखौ जोङो सावरायगोन आरो बेफोर माबायदि जायो आरो बेफोरनि फर्मुलाफ्रा माबायदि जोङो बेनि सोमोन्दै सावरायनांगोन होमबा जोङो सावरायनायखौ आवगायलांदिनि दा जोङो बुंसु जिअमेट्रि दा बुंसुनि गुबुन गुबुन दाथायनि सोमोन्दै सावरायनाय दा जोङो बै बुंसुनि गुबुन गुबुन दाथायफोरनि सावरायनायाव जोङो गिबियावनो सावरायनायखौ लागोन से नाम्बाराव जोङो बर्गनिफ्राय जागायनि बर्ग दब्लाय बर्ग दब्लाया ओरैबायदि जायो बर्ग दब्लाया बेबायदि जिहेतु बर्गआ मोनब्रै आखान्थिजों दाजानाय आरो बिनि मोनफ्रोमबो आखान्थिया समान जायो दा जोङो बे बर्गखौ नाम दोनोब्ला ए बि सि डि लाबाय जोङो दा बेयाव जोङो दानि बावैसो बुंखानाय बायदि बर्गनि गासिबो आखान्थिया समान हिसाबै जोङो नैबायदि दिन्थिनो हागोन बेखौ ए बि इजिकेल बि सि सि डि डि ए नैबायदि जायो बिनि ओंथिया फोरमायदों ए बि आखान्थिजों बि सि आखान्थि सि डि आखान्थि आरो डि ए आखान्थिया समान आरो जोङो बर्गनि बेलायावनो गोथौयै गुवारै सावरायनो थाङोब्ला बर्गनि मोनफ्रोमबो खनानि माना 90 डिग्री जायो नोंथांमोना गोसोआव ला बर्गनि मोनफ्रोमबो खनाया 90 डिग्री 90 डिग्री एंगल ए इजिकेल एंगल बि एंगल सि एंगल डि मोनफ्रोमबो खनाया 90 डिग्री जायो खनाथि खना होननानैबो बुङो जों बिदि खनाखौ 90 डिग्री खनाखौ आरो बर्गआ मोननै खना हांखो थायो नैबे एसिया मोनसे खना हांखो जागोन आरो बेबायदिनो बिडिया मोनसे खना हांखो जागोन बर्गना बेबायदिनो मोननै दोंनै खना हांखो थायो आरो बै खना हांखोफोराबो गावजों गाव थोंगोरै दानस'लायो माने नैबेयाव दानस'लायनायावबो गासिबो खनाफोरनि माना 90 डिग्री बा खनाथि खना जायो होमबा नोंथांमोना बर्गनि सोमोन्दै एसेबाबो मिथिबाय आरो बर्ग दब्लायनिनो जेब्ला जोङो दब्लायथि दिहुनगोन बर्गनि जेब्ला जों दब्लायथि दिहुनगोन अब्ला जोङो नैबे फर्मुलाखौ बाहायबानो जायो जेब्ला जोङो नैबे बर्गनि आखान्थिफोरखौ ए लायो जिहेतु गासिबो आखान्थिफ्रा समान बेनि थाखायनो जों ए जों दिन्थिजोब्बाय अब्ला जोङो बर्गनि दब्लायथिखौ दिहुननो थाखाय जोङो नैबे ए स्क्वायरखौ बाहायबानो जायो नोंथांमोना गोसोआव ला बर्गजों सोमोन्दो थानाय कुइसनफोर फैयोबा जों दब्लायथि दिहुननांगौ जायोबा जोङो ए स्क्वायर लानो हागोन आरो बै एखौ जोङो एल लायोबा एखौ जुदि एल लायोबा जोङो बिनि दब्लायथिखौ जोङो एल स्क्वायरबो बाहायनो हानाय जायो आरो बेजों लोगोसेनो सोरगिदिं सिमा दंबावो बर्गनिनो सोरगिदिं सिमा दा बर्गनि सोरगिदिं सिमा दिहुनोब्ला जोङो जिहेतु बिनि गासिबो आखान्थिया समान बे हिसाबै जोङो 4a लायोबा आखान्थिखौ जोङो 4a जोङो बर्गनि सोरगिदिं सिमाखौ दिहुननो हायो एल लायोबा जोङो बेबायदिनो 4l लानानै जोङो बर्गनि सोरगिदिं सिमाखौ दिहुननो हायो दा जोङो 2 नाम्बाराव सावरायगोन आयत दब्लाय एबार जोङो 2 नाम्बाराव आयत दब्लायनि सोमोन्दै सावरायगोन आयत दब्लाय रेक्टेंगल आयत दब्लाय होनोबा नोंथांमोना नुखाबाय नैबिदि दब्लायखौ जों आयत दब्लाय होननानै बुंनाय जायो दा आयतनि बेलायाव जों गुवारै सावरायनो थाङोब्ला आयतआबो मोनब्रै आखान्थिजों दाजानाय आरो आयतनि जों बेखौ नाम दोननानै लागोन गिबियावनो ए बि सि डि बा आयतनि बैखौ दानदो एसे दा आयतनि बेलायाव जोङो गुवारै सावरायनो थाङोब्ला आयतनि उल्था आखान्थिफ्रा समान जायो ए बि जों सि डि आ उल्था आखान्थि जायो आरो ए डि जों बि सि जों उल्था आखान्थि जायो बै उल्था आखान्थिफ्रा आयतनिया समान जायो आरो बर्गनि बायदिनो आयतनाबो बै मोनफ्रोमबो खनाफोरा 90 डिग्री जायो जों 90 डिग्री खनाखौ बेबायदि खनाजों दिन्थिनाय जायो नोंथांमोना मोजाङै गोसोआव ला आरो बर्गनि बायदिनो आयतनाबो मोनब्रै दोंनै खना हांखो थायो दोंसेया जाहैबाय एसि आरो दोंसेया जाहैबाय बिडि दा आयतनि बेलायाव दहाय सावरायखानाय बायदि उल्था आखान्थिया समान
AB इक्वल CD आरो बेबायदिनो AD इक्वल BC बेफोरो जाहैबाय उल्था आखान्थि होनना बुङो बेखौ आरो बै उल्था आखान्थिफोरा समान जायो दा दोंनै खना हांखो थायो आरो आयतनाबो मोनफ्रोमबो खनाफोरनि जखाया 90 डिग्री जायो बेखौ गोसोआव लादो जेरै एंगल A B C D गासिबनिबो खनाया 90 डिग्री बे हिसाबै जों खनसेयैनो समान होननानै दिन्थिनाय जाबाय आरो आयतनि दब्लायथि दिहुननांगौ जायोबा जोङो नैबे फर्मुलाखौ बाहायनो हागोन दब्लायथि इक्वल L into B L माने बेयाव लावथाय आरो B माने अरथाय लेंथ बेस LB बे फर्मुलाजों जोङो आय दब्लायथिखौ दिहुननो हायो नैबे गोलावसिनखौ जोङो L जों दिन्थिनाय जायो आरो नैबे AD गुसुंखौ जोङो B जों दिन्थिनो हागोन अब्ला दब्लायथि दिहुननाया L into B जोङो आयनि दब्लायथिखौ बे फर्मुलाजों दिहुननो हायो आरो बेबायदिनो जा सोरगिदिं सिमा दङ सोरगिदिं सिमा आयतनि सोरगिदिं सिमाया 2L into B जेथु गोलावखौ जोङो नैबे गोजौआव दिन्थिबोखाबाय L माने लावथाय B माने अरथाय अब्ला सोरगिदिं सिमाया 2 into L into सोरगिदिं सिमाया जागोन बेना L plus B होमबा जोङो नोंथांमोना नुबाय दायो जोङो दब्लायथिखौ L into B जों दिहुननो हागोन आरो बेनि सोरगिदिं सिमाखौ 2 into L plus B बे फर्मुलाजों जोङो आयत दब्लायनि सोरगिदिं सिमाखौ दिहुननो हागोन होमबा नोंथांमोना एसे गोसोआव लालांबाय थाबानो जाबाय आरो 3 नाम्बाराव जों दा सोलोंगोन बेंखननि सोमोन्दै बेंखनखौबोथ' नोंथांमोना मिथिखागौआनो बेंखना मोनसे समानथालायारि दाथाय बेंखननि दाथाया समानथाला बेंखनजों सोमोन्दो थानाय माखासे सोदोबफोरखौबो जोङो मिथिनानै लाग्रोनाया गोनां बेंखननि नैबेखौ मिरु होननानै मिथिगोन जोङो मिरुनिफ्राय बै हांखोखौ जोङो बेंखन हांखो होनना बुङो सोरगिदिं सिमाबो होननानै बुंनाय जायो दा मिरुनिफ्राय बै बेंखन हांखोसिम बोनायनि बे हांखोखौ जोङो सखाव होननानै बुङो सखाव नैबेनिफ्राय बिसिमखौ जोङो सखाव होनना बुंगोन आरो फुरा ओरै बोथारोबा बे गासैखौ जोङो बेंखननि खावहांखो होननानै बुंनाय जायो खावहांखो आरो खावहांखोखौ D जों दिन्थिनाय जायो सखावखौ जोङो R जों दिन्थिनाय जायो रेडियास एन्ड डायमिटार दा होमबा नोंथांमोना बे मोननैखौ बांसिन गोसोआव लाबानो जागोन सखाव आरो खावहांखो बिनि अनगायैबो दंबावो जोंहा बेंखननि सोमोन्दै सावरायनो गोनां सिलिं हांखो दङ सिलिं हांखो बेंखननि मिरुजों थाङै बै हांखोफोरखौनो जोङो सिलिं हांखो होननानै बुंनाय जायो बेफोरखौबो एसे गोसोआव लादेरदो दा जोङो जेब्ला बेंखननि दब्लायथि दिहुनगोन जोङो एग्जामफोराव बांसिन बेंखननि दब्लायथि दिहुननाय फैनाय नुनो मोनबाय थायो बे हिसाबै जोङो बेंखननि दब्लायथिखौ माबायदि माजों दिहुननाय जायो जों बेखौ सावरायनि बेंखननि दब्लायथि दिहुननाया दब्लायथिया नैबे फर्मुलाखौ बाहायनो हागोन फाइ आर स्कुवार फाइनि मानखौ जोङो फाइ हिसाबै फाइनि मानखौ जोङो फिक्स दंखायो बेहा मान 22/7 खौ लायो आरो माब्लाबा समाव फाइनि मानखौ 3.14 खौबो लानाय जायो आरो आर माने जोङो नैबावनो दिन्थिखादों सावगारियाव आर माने सखाव रेडियास दा जोङो दब्लायथिखौ होमबा बेंखननिखौ फाइ आर स्कुवारजों दिहुननो हानाय जायो बिनि उनाव बेंखननिनो सोरगिदिं सिमा दा बै सोरगिदिं सिमाखौ दिहुननो थाखाय जोङो फर्मुला दंखायो बेनाबो बिनि फर्मुलाया जाबाय 2πr नैबे फर्मुलाजों जोङो बेंखननि सोरगिदिं सिमाखौ दिहुननो हायो होमबा नोंथांमोना बै फर्मुला मोननैखौ गोसोआव लानानै जोङो बेंखननि दब्लायथि आरो सोरगिदिं सिमाखौ दिहुननो हानाय जागोन मोजाङै गोसोआव लादो दा बिनि उनाव जों सावरायगोन लिग दब्लाय 4 नाम्बाराव जोङो सावरायनो लागोन लिग दब्लाय पेरेलेल'ग्राम लिग दब्लायनि महरानो बेबायदि जायो लिग दब्लायनि दाथाया नैबे लिग दब्लाय नाम दोननानै लायोबा A B C D लिरनो हायो जोङो PQRS बो लानो हागोन बेबायदि दा जोङो लिग दब्लायनि बेलायाव गुवारै बेखेवनोब्ला बा लिग दब्लायनि बेलायाव जों मोजाङै नोजोर होयोब्ला लिग दब्लायनि उल्था आखान्थियाबो समान जायो AB इक्वल
CD आरो AD इजिकेल BC AD इजिकेल BC बे जाहैबाय लिग दब्लायनि उल्था आखान्थि लिग दब्लायनि उल्था आखान्थिया जेब्लायबो समान आरो बेजों लोगोसेनो लिग दब्लायनि उल्था आखान्थिफोरा लिगबो जायो AB लिग CD आरो AD लिग BC नोंथांमोना थाल लाबानो जाबाय लिग दब्लायनि उल्था आखान्थिफोरा समानबो जायो आरो लोगोसे लिगबो जायो आरो बेबायदिनो लिग दब्लायनि खना हांखोआबो दोंनै थायो खना हांखो होनबा नैबेखौ बुङो AC AC दोंसे खना हांखो आरो मोनसेया जाहैबाय दोंसेया BD बा लिग दब्लायनाबो दोंनै खना हांखो थायो दा लिग दब्लायनि बेलायाव दब्लायथि दिहुननोबा जोङो नैबे फर्मुलाखौ बाहायनो हायो L into B L माने लावथाइ बिया जाहैबाय अरथाइ बा नोंथांमोना थाल लाबानो जाबाय लिग दब्लायनि दब्लायथि दिहुननोबा जोङो L into B खौ बाहायबानो जाबाय नैबे जाहैबाय L आरो नैबे जाहैबाय B L into B जोंनो जोङो लिग दब्लायनि दब्लायथिखौ दिहुननो हायो होमबा जोङो सावरायनायखौ सिगांलांबाय थादिनि दा जोङो सावरायगोन ट्रेपेजियामनि सोमोन्दै 5 नाम्बाराव ट्रेपेजियाम ट्रेपेजियामनि दाथाया नैबे रोखोमनि जायो ट्रेपेजियामखौ जों मोननै दाथायाव दिन्थिनो हायो मोनसेया नैबेबायदि बेखौ जोङो ABCD नाम दोनना लादिनि ABCD आरो गुबुन मोनसेया दाथाया बेना नैबायदि जायो जोङो ट्रेपेजियामनि दाथाया मोननै जायो हिसाबै माब्लाबा जोंनि गोसोआव गोनो गोथो जानो नागिरो गोनो गोथो जानांगौबो गैया मिथिनांगौआ बेनो ट्रेपेजियामनि बेलायाव जरासेल' उल्था आखान्थिया लिग जायो नैबे मोननैखौ जोङो लिग नङै आखान्थि होननानै बुंनाय जायो नैबे मोनसेनि बेलायावबो बेजों लिग जायो खिन्थु समान नङा बेना लिगल' जायो समान जाया AB लिग CD बिनि बेलायावबो AB लिग CD बा बेखिनियानो आरो नैबे मोननैया जाहैबाय लिग नङै आखान्थि नैबे लिग नङै आखान्थि दा जोङो ट्रेपेजियामनि दब्लायथि दिहुननांगौबा जों नैबे फर्मुलाखौ बाहायनो हायो दब्लायथि half 1/2 into A plus B into H बेयाव A आरो B आ जाहैबाय लिग आखान्थि बै लिग आखान्थि मोननैखौ जोङो AB लानाय जायो AB आरो बिनि H आ जाहैबाय जौथाया जेब्लायबो थोंगोर जायो हिसाबै जों जौथायखौ नैबायदि आलादा दिन्थिनो हायो खिन्थु नैबे मोनसेनि बेलायाव जों जौथायखौ नैबेखौनो लानो हायो खिन्थु नैबेनि बेलायाव जौथाया थोंगोर जायो हिसाबै जोङो बोदेरनांगोन बेनिखायनो बिनि फर्मुलाया जादों 1/2 A plus B into H जोङो बै फर्मुलाजों ट्रेपेजियामनि दब्लायथिखौ दिहुननो हायो A आरो B आ लिग आखान्थिखौ दिन्थिनाय जायो लिग आखान्थि मोननैखौ AB लानाय जायो H आ जाहैबाय जौथाय बेबायदिनो जोङो ट्रेपेजियामनि दब्लायथिखौ दिहुननो हायो दा बिनि उनाव जोङो आखान्थिथामनि सोमोन्दै सावरायनि आखान्थिथाम आखान्थिथाम होनना बुङोब्ला नोंथांमोना फ्रायानो मिथिखागौ नाथाय जोङो गोथौयै हाबनानै नायोबा आखान्थिथामा माखासे रोखोमनि दङ बैफोरखौ माब्लाबा जों बुजिनो एसे गोब्राब जायो बेनिखायनो नोंथांमोना नायनांगौ आखान्थिथामा माबायदि आरो माबायदि रोखोमनि दङ जोङो आखान्थिथामखौ माखासे रोखोमनि नुनो मोनो जेरै नैबायदिबो थायो माब्लाबा नैबेबायदिबो जानो हागौ माब्लाबा ओरैबो जानो हागौ माब्लाबा ओरैबो जागोन नैबेखौ नोजोर होयोबा जों नुयो नैबे आखान्थिया बयनिख्रुइ गुसुंसिन बिनि उनाव नैबे आखान्थिया बयनिख्रुइ लावसिन जेब्ला मोनफ्रोमबो आखान्थिया गुबुन गुबुन जायो अब्ला जों बैबायदि आखान्थिथामखौ गोरोबै आखान्थिथाम होनना बुङो गोरोबै आखान्थिथाम गोरोबै आखान्थिथाम होनना बुंनाय जायो आखान्थिफोरनि माना गुबुन गुबुन जायोब्ला नैबेनि मोननै आखान्थिया समान लादों जोङो हमना ला नैबेजों बेजों समान नैबे मोनसेया समान नङा
जेब्ला मोनसे आखान थिथामनि मोननै आखान्थिया समान जायो बैबायदि आखान थिथामखौ जोङो गोरोबनै आखान थिथाम बुङो। आरो गोरोबनै आखान थिथामनि मोननै आखान्थियासो समान आरो बेजों लोगोसेनो बै मोननै समान आखान्थिनि उल्था खनाफोराबो समान जायो। नैबे आखान्थिनि उल्था खनाखौ जों नैबेखौ बुङो, नैबे आखान्थिनि उल्था खनाखौ जों नैबेखौ बुङो, बै खना मोननैयाबो समान जायो। होमबा नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय गोरोबनै आखान थिथामनि मोननै आखान्थियाबो समान जायो आरो लोगोसे बिसिनि उल्था खना मोननैयाबो समान जायो। दानिया नैबे मोनसेखौ नोंथांमोना नोजोर होदो, बेयाव गासिबो आखान्थिखौ समान लादों, गासिबो मोनफ्रोमबो आखान्थिया समान, बेयाव मोनथाम आखान्थि दं, मोनफ्रोमबो समान। बेबायदि गासिबो आखान्थिया समान जायोब्ला जों बेबायदि आखान थिथामखौ गोरोब आखान थिथाम होनना बुङो। गोरोब आखान थिथाम। गोरोब आखान थिथामनि मोनफ्रोमबो आखान्थिया समान आरो लोगोसेयैनो बिनि गासिबो खनाफोराबो समान जाजोबो। गोरोब आखान थिथामनिया मोनथाम आखान्थियाबो समान आरो लोगोसे मोनथाम खनायाबो समान। दा जोङो मोनसेल'सै जोंहा आखान थिथामा, नैबेखौ जोङो नैबे खनाखौ 90 डिग्री लादों, आखान्थिया गुबुन गुबुन। दा नैबायदि जेब्ला मोनसे आखान थिथामनि बबेबा मोनसे खनाया 90 डिग्री जायो, नोंथांमोना थाला 90 डिग्रीखौ जों खनाखौ नैबायदि दिन्थियो, गुबुनफोरखौथ' नै नुखादों बेबायदि दिन्थिनाय जायो। दा बैबायदि बबेबा मोनसे आखान थिथामनि मोनसे खनाया 90 डिग्री जायोब्ला बैबायदि आखान थिथामखौ जोङो खनाथि आखान थिथाम होनना बुङो। खनाथि आखान थिथाम। राइट ट्रायंगोल। नैबे मोननै खनाया खनासा खना जायो, मोनसे 90 जानाय लोगो लोगो नैबे मोननै खनाया खनासा जायो, बेबायदि रोखोमनि आखान थिथामखौ जोङो खनाथि आखान थिथाम बुंनाय जायो। आरो नोंथांमोना एसे थाल लाबानो जाबाय एग्जामफ्राव, बा आखान थिथामखौ जों मोनब्रै रोखोमनि मोनबाय। नैबे खनाथिनि बेलायाव जोङो आखान्थिफोरखौ दिहुननांगौ जायोब्ला जोङो पाइथागरास होननाय सासे सानखान्थिगिरिनि पाइथागरासनि थारबिुंथि होननाय मोनसे दङ, बै पाइथागरासनि थारबिुंथिजों जोङो नैबे खनाथि आखान थिथामनि आखान्थिफोरनि मानखौ दिहुननो हायो। नोंथांमोना आखान थिथामा मोनबेसे रोखोमनि, माबायदिखौ माबायदि बुङो जोङो मोजाङै मिथिबाय जानांगौ। दा जोङो आरोबाव आखान थिथामजोंनो सोमोन्दो थानाय नैबेयो आखान थिथामनि खनानि दाजाब गासै। आखान थिथामनि खनानि दाजाब गासै माने आखान थिथामाव जों नुयो, नोजोर होयोब्ला नुयो मोनथाम खना दं गासिबावबो। आखान थिथामना मोनथाम खना, मोनथाम आखान्थि, मोनथाम खना। दा बै आखान थिथामनि मोनथाम खनानि दाजाब गासैया जेब्लायबो 180 डिग्री 190 डिग्री जायो। नोंथांमोना गोसोआव ला, आखान थिथामा गिदिरानो जाथों, फिसायानो जाथों बा फिसायानो जाथों, जोङो आखान थिथामनि मोनथाम खनाखौ दाजाबला जेब्लायबो जोङो 190 डिग्रीखौ मोनो, बे खोथाखौ गोसोआव ला। बेजोंनो जोङो आखान थिथामफोरनि खनाफोरनि मान दिहुननांगौ जायोबा जोङो नैबेखौ बाहायनानै जोङो दिहुननो हानाय जायो। होमबा जोङो आखान थिथामनि सोमोन्दै सावरायनाया बेनो। आरो बेजों लोगोसेयैनो जोङो सावरायबावगोन माबायदि खनाफोरा माबायदि, जों बेखौ सावरायलांदिनि। खनाफोर खनाया दङ, फार्स्टआवनो जों लागोन खनासा खना। दा खनासा खनाया माबायदिखौ बुङो? जाय खनाया नैबे खनाखौ जों हमना ला थिटा लाथ'नोसै, थिटाया खनानि मानखौ फोरमायो। जाय खनानि माना 0 डिग्रीनिख्रुइ देरसिन आरो 90निख्रुइ दुइसिन जायो, नैबे खनाया नैबे खनाखौ फोरमायनाय जादों। जाय खनाया 0 डिग्रीनिख्रुइ देरसिन 90निख्रुइ दुइसिन, बे रोखोमनि खनाखौ जोङो खनासा खना होननानै बुंनाय जायो। खनासा खनाया बेबायदि, नोंथांमोना मोजाङै सिनायनो नाजा। बिनि उनाव जोङो खनाथि खनाखौ सावरायगोन। खनाथि खना, राइट एंगल होननानै बुंनाय जायो बेखौ। खनाथि खनानि माना 90 डिग्रीखौ बुजायनाय जायो, गोसोआव ला। जोङो खनाखौ दिन्थिनि, नोंथांमोना एसे नोजोर होबानो जाबाय। नैबेजों बेजों जेब्लायबो थोंगोर जालायनांगोन। जेब्ला बिसोर दोंनै रोदा होनना बुङो, बे दोंनै रोदाया थोंगोर जायोब्ला नैबे खनाया 90 डिग्री जायो। आरो बेबायदि 90 डिग्री जानाय खनाखौ, आरो बेखौनो जों थिटाजोंबो दिन्थिनो हायो, थिटा। बेबायदि 90 डिग्री खनाखौनो जोङो खनाथि खना होननानै बुंनाय जायो। बेवहाय थिटा = 90 डिग्री। होमबा नोंथांमोना खनाथि खनाया माबायदिखौ बुङो नुखाबाय। बिनि उनाव जों सावरायगोन खना मा खना।
खना मा खना मा खनाया नैबेबायदिखौ बुङो नैबेबायदि खनाखौ बेखौ जों थीटा लानि बे खनानि जखाखौ होमबा थीटा इज ग्रेटार देन 90 डिग्री माने 90 डिग्रीनिख्रुइ देरसिन जाबाय आरो 180 निख्रुइ दुइसिन नैबे थीटा खनाया 90 नि देरसिन 180 नि दुइसिन अब्ला जों बैबायदि खनाखौ जोङो खना मा खना होननानै बुंनाय जायो दा बिनि उनाव दंबावो गोथों खना नाम्बाराव गोथों खना गोथों खनाया दोंसे हांखो लाग्रोनांगौ जोङो नैबे दोंसे हांखो लाबाय बे हांखोनि गेजेराव मोनसे बिन्दो लाबाय आरो बे बिन्दोआव मोनसे खना थायो नैबे खना बेबायदि खनाखौनो जोङो गोथों खना होननानै बुंनाय जायो गोथों हांखोनि सायाव थानाय खनाखौनो जों गोथों हांखो बुङो गोथों खना बुङो दा बै गोथों खनानि माना 180 डिग्री जायो माने थीटा इज इक्वल टु 180 डिग्री जेब्ला नैबे खनानि माना 180 डिग्री जागोन अब्ला बैबायदि खनाखौनो जोङो गोथों खना होननानै बुंनाय जायो दा होमबा नोंथांमोना खनाफोरनि सोमोन्दैबो मिथिबाय दा बेनि उनाव जोङो सावरायनायखौ बारायलांबावदिनि हांखोफोरनि सोमोन्दै एबार जों सावरायगोन हांखोफोर नोंथांमोना हांखोफोरनि सोमोन्दैबो एसे एनैबाबो मिथिखाबाय जानांगौ बा मिथिखायो अब्लाबो जों बेयाव हांखोफोरनि सोमोन्दै जोङो सावरायलांदिनि हांखोआबो माखासे रोखोमनि थायो जेरै हांखो खोन्दो बेबायदिनो रोदा हांखो होननानै बुङोबा जों नैबायदिखौ बुजियो नैबायदिखौनो जोङो दोंसे हांखो होनना बुजियो लाइन दा बेयाव नोंथांमोना नायोब्ला मोजाङै नोजोर होयोब्ला नुनो मोनो ओरै फारनैथिंबो थिरसिन दं बै थिरसिन थानाया जोंहा जोबथा बिन्दो गैयैखौ बुजायो बे हांखोनि फारनैथिंबो जोबथा बिन्दो गैया माने ओरैबो जेसेबां बोयो लावलांगोन ओरैबो जेसेबां बोयो लावलांगोन नैबेबायदि हांखोफोरखौसो जोङो हांखो लाइन होनना बुङो इंराजियाव दा हांखो खोन्दोआ माबायदिखौ बुङो नैबेबायदि जागोन हांखो खोन्दोआ लाइन सेगमेन्ट होनना बुङो बेखौ जाय हांखोनि फारनैथिंबो जोबथा बिन्दो थायो बैबायदि हांखोफोरखौ जोङो हांखो खोन्दो होननानै बुंनाय जायो आरो बिनि उनाव जोंहा दंबावो रोदाया नैबेबायदि जायो फारसेथिं जोबथा बिन्दो आरो फारसेथिं जोबथा बिन्दो नङै बैबायदि हांखोखौ जोङो रोदा होननानै लानाय जायो होमबा दा नोंथांमोना हांखोफोरनि सोमोन्दैबो मिथिबाय बेबायदिनो बुंसुजों सोमोन्दो थानाय हांखोफोरजों सोमोन्दो थानाय माखासे सोंथिफोर एग्जामाव फैयोबा नोंथांमोना एसेबाबो थाल लानानै बेफोरनि रेफारेन्सखौ लाफानानै नोंथांमोना सोलोंनो नाजादो अब्ला जों दिनै बुंसुनि माखासे दाथायफोरनि सोमोन्दै नोंथांमोनजों सावरायबाय हांखोफोरनि सोमोन्दै सावरायबाय खनाफोरनि सोमोन्दै सावरायबाय उननि भिडिअआव जोङो बेबायदिनो बै दाथायफोरजों माबायदि समाधान फैयो आरो माबायदि समाधान खालामनांगौ बेफोरनि सोमोन्दै सावरायगोन भिडिअ लाबोगोन जों गोदाननो दा नोंथांमोना बेनि थाखायनो जोंनि भिडिअखौ नायलांबाय थादो